गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ बिजनी दख'रा एपसनि सिङाव थानाय गोजौ आरो गोजौसिन फरायसालिफोरनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै 2022 मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद थामहिनबा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरनि गेजेराव बांसिन नम्बर लाना टप 10 मासि आवग्रिनानै 20 सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था 2022 मोननाय फरायसाफोरनो मैया बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायथि बावना बरायदों। बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारिखौ थुरिबारि दालाय एपसनि सिङाव थानाय काली मन्दिरनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायाव सेङाजानाव बुरलुंबुथुरनि फोजोबस्रांनाय हाब्रां खुरखानायाव दैमानि बिखायाव गोमालांबाय सेङाजान गवाला गामिनि काली मन्दिर, गणेश मन्दिर रायजोआरि नब्लां, सेङाजान इन्दिरा हिन्दी गुदि फरायसालि आरो अंगनाबादि केन्द्रजों लोगोसे गं ब्रिजनि नखरनि न' बां हा हुआ। मख'नो गोनांदि जुब जुब अखा हाबाय थानाया रायजोआव लाबोदों गोबां खहा आरो फोजोबस्रांनाय। मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो 50,000निफ्राय 5,000सिम राङारि अनसुंथाइ होनानै गोसो गुदुं खालामदों बिटिआरनि एम रेवरेवा नार्जारी बिथाङा। मेट्रिक आनजादनि सिगां नायस'फैनाय समाव मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा खासियाबारि गोजौ फरायसालियाव आनजाद होग्रा फरायसाफोरखौ मोजाङै उथ्रिसारनो हायोब्ला बान्था होगोन होननानै थुलुंगा होनाय बाथ्रा बायदियै मैया खासियाबारि गोजौ फरायसालियाव गासै आनजाद होग्राफोरनि गेजेराव सेथि मासियाव उथ्रिनाय गासै 80.16% मोननो हानाय फरायसा हासिना खातुननो 50,000 रां अनसुंथाइ होदों रेवरेवा नार्जारी बिथाङा। लोगोसे आरोबाव गासै सा 29 सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो 5,000 राङै थुलुंगाखां बान्था होयो नार्जारी बिथाङा। गरेस्वर रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय हाग्रामारि सुबानि नाथकुसि गामियाव सुख्लाय दैसानि दैया उसिफावनायनि जाहोनाव जानाय दैबानानि थासारिखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नायगिदिंहैना खौरां लायो। दैबानानि गासैबो थासारिखौ नायगिदिंनायजों लोगोसे दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय गासैबो रायजो राजाफोरजों बिथाङा सावरायो। थासारिया मोजां जायागौमानि रैखाथि गोनां जायगासिम थांनानै थाहैनो थाखाय रायजो राजाफोरखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खावलायदों। बर'नि आगोमा फिसा नबजित नार्जारिनो फर होनो बयखौबो गुरै खावलायबाय। JTBनि DID लिटिल मास्टार सिजन 5आव बादायगिरि नबजित नार्जारिखौ फाइनालसिम लांनो थाखाय दिनै 19 जुन खालारनि हरनि 9 रिंगानिफ्राय 23 जुन खालारनि हरनि 9 रिंगासिम फर होनो हागोन। फर हरनो थाखाय जानबुं नाम्बार 9152915246 आव कल खालाम। जाहाथे बयबो बर' हिसाबै फर हरलायो। हाथुराजों देयै देयै मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों सासे दुथां सेंग्राया। झारखन्डनि रान्चियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सिख्लानि न'आव हाथुरा लानानै गाग्लोबहैदों। सेंग्राया न' सिङाव हाबनानै सिख्लाजों लोगोसे बिनि फंबायखौबो हाथुराजों देयै देयै जिउ फोजोबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिख्लानि बिमाखौबो देगारजों गाग्लोबदोंमोन आरो बिमाया गोब्राबै जोखोम जादों। बिमाखौ दा देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिमाया बुंथिना होनाय बायदिब्ला बे सेंग्राजों लोगोसे आरोबाव 2 लोगो दंमोन। सेंग्रानि नखर आरो सिख्लानि नखरनि गेजेराव सिगाङावबो गोबां दाङाबाजि जाखांबाय। दायनिगिरि सेंग्राया जाथाय जाखांनायनि उनाव दा खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। जोबोर गोजोनथाव खौरां। गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर गेजेर आरो गोजौ फरायसालियाव मैया सुनिबाराव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायजों फरायसाफ्रा थाखोआव फैदों। गाहाय फोरोंगिरिया फोरमायनाय बायदिब्ला खनफ्रोमबो सप्तानि सुनिबार बारायखालि बेबायदि हारिमुआरि गाननाय जोमनायजों थाखोखौ लागोन। बेनिनो मैया गिबि सान। बर' हारिनि हारिमुनि थाखाय बे मोनसे समायना आरो गोजोन नुथाय बुंनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि गोबां ओनसोलजों लोगोसे बिटिआरनि गोबां ओनसोलावबो जुब जुब नागारनो रोङै अखा हानायनि जाहोनाव दैबाना सोमजिनानै गोबां जेंना सोमजिहोदों। गोबां सुबुंफोरा बे जेंनाजों मोगा मोगि जानानै गावसिनि न' बांफोरखौ नागारनानै रैखाथि बादायाव आश्रय लानो गोनां जादों। बेखौ नोजोर होनानै बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे रैखाथि बादायाव फुंनि जाग्रा आदारखौ राननानै हैदों। फारियै अदालगुरि डायमन्ड इंराजि फरायसालि, बालिपारा, रेंगुदामसा भवन आरो अदालगुरि शंकर मिशन रैखाथि बादाफोराव जाग्रा आदार जेरै सिलास दावदै, जेलि, साहा बायदिखौ राननानै हैदों। गासै सा 500 सुबुंफोरनो जाग्रा आदारखौ राननानै हैदों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।